morning to all. Bodo Crime News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बिटिआर जिल्लाफोरनि थाखाय क'क्राझाराव एडभान्टेज आसाम 2.0 नि सिङाव मावबादा खुंदों। बड'लेण्ड खुंथायारि स्टाफ कलेजाव मैया एडभान्टेज आसाम 2.0 हाबाफारिनि सिङाव मोनसे मावबादा खुंनाय जायो। क'क्राझाराव बिटिआर क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि मोनब्रै जिल्लायाव रां थिसननाय आरो फालांगियारि बिथिंखौ गोख्रों खालामनायाव गोसो होदों। केबिनेट मन्थ्रि आरो क'क्राझारनि गार्जियन मन्थ्रि उर्खावग्रा ब्रह्मआ बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो बिटिआरनि गोबां रां थिसननायनि खाबुफोरखौ नोजोर होदोंमोन। एडभान्टेज आसाम 2.0 खौ फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार प्लेटफर्म महरै बनायनानै बिथाङा फालांगि बिगोमाफोरखौ गोदान फालांगि आरो फालांगि फेहेरनाय मोन्नैखौबो मदद होनो थाखाय डिजाइन खालामनाय सोरखारि मावथांखिफोरखौ रेबथुमनो आरो मुलाम्फा लानो थाखाय थुलुंगा होदों। मन्थ्रि ब्रह्मआ फालांगियारिफोरखौ 25 आरो 26 फेब्रुआरियाव जानो गोनां एडभान्टेज आसाम 2.0 जथुम्मायाव सांग्राङै बाहागो लानो खावलायदों। गोदान दारिमिनारि जौगानायनि खाबुफोरखौ आनलक खालामनायाव बेनि बिफावनि सायाव बोलो होयो। बिथाङा आरोबाव बुंदोंमोन दि बेफोरबादि हाबाफारियाव भारतनि जाखांफुनाय जौगानाय इन्जिन महरै आसामनि मुंखौ गोख्रों खालामगोन। दारिमिनारि सोलायनायखौ दैदेननायाव गिबि मन्थ्रि ड. हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायनि थाखाय बाख्नायनानै ब्रह्मआ बिटिआर आरो आसाम मोन्नैयावबो रां थिसननायनि लोगोआरि लोरबिथिंखौ खान्थिखौ जौगाहोनो थाखाय सोरखारनि रादायखौ फिन खेबसे रोखा खालामो। क'क्राझार जिल्ला कमिसनार मासान्दा पार्टिनाबो सुबुं गौमायाव बिबुंथि लाखियो। ओनसोलारि रांखान्थियारि जौगानायखौ दैदेननायाव हाबाफारिनि गोनांथिखौ गोख्रों खालामो। नैथि खौराङावनो दङ बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरग'यारिआ इउपिपिएलआव हाबदों। बिटिआरआव मोनसे गेदेर राजखान्थियारि सोलायनायाव बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय आरो बिपिएफनि बारग' लेङाइ आफादगिरि खाम्फा बरग'यारिआ नेमखान्थि बादियै इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेल इउपिपिएलआव हाबबाय। बिथांखौ सोफानाया मैया चिरां जिल्लानि थाइखाजारा गेलेग्रा फोथाराव खुंजानाय मोनसे गिदिर हाबाफारियाव जादोंमोन, जेराव बिथांजों लोगोसे सा 400निबो बांसिन मददगिरि आरो मोजां हास्थायग्राफोर दंमोन। इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम प्रमद बर'आ खाम्फा बरग'यारिखौ गोसो गोथारै बरायदों। बिथांनो दोरोङारि आर'नाइ आरो बिबारनि थफ्लाजों गथायो। बे हाबाफारियाव गोबां सुबुं अनजिमा नुनो मोन्दों, जाय ओनसोलाव इउपिपिएलनि बांलांनाय मददनि इसारा होयो। बिनि सिगाङाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि बिटिसिनि थाखाय बिसायख'थिखौ 30 सेप्तेम्बरनि सिगां खुंनाय जागोन, जेराव बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बिखान्थिया आबुं जानायखौ रोखा खालामनाय जागोन। खौरां बिजोंनि सिगाङाव शर्माया फोथायनाय फोरमायदोंमोन दि बिसायख'थिया दुर्गा फुजानि सिगां जागोन। बिटिसि बिसायख'थिया 30 सेप्तेम्बरनि सिगां जागोन, जाहाथे बिधान सभा बिसायख'थिनि सिगांनो बिखान्थिया जोबो। जोंहा फोथायनाय दं दि बिसायख'थिया दुर्गा फुजानि सिगां जागोन, सिएमआ बुंदोंमोन। इउपिपिएलजों बिजेपिनि गोरोबथानि सोमोन्दै सोंथि दैखांनानै गिबि मन्थ्रिया गोख्रोङै बुङो दि बे थिरांथाया इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' आरो आसाम बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियानि गेजेराव सावरायलायनायनि सायाव बिथा खालामनाय जागोन। सिएमआ बुंदोंमोन, गोरोबथानि सोमोन्दै गासैबो थिरांथाया प्रमद बर' आरो दिलीप शइकियानि गेजेराव गोरोबलायनायनि सायाव बिथा खालामनानै लानाय जागोन। बिसायख'थिनि थाखाय गोरोबथा खालामनायनि मोनसे हेफाजाबारि नोजोरनि इसारा होनानै सिएमआ बुंदोंमोन, जुदि जयै बिसायख'थि गेलेनाया बांसिन मासि थि खालामो, अब्ला मोन्नैबो दोलोआ जयै आवगायगोन। बबेखानि, जुदि आलादा आलादायै बिसायख'थि गेलेनाया साबसिन फिथाय होयो, अब्ला बिसोरो गावसोरनि आलादा लामाजों थांगोन। गिबि मन्थ्रिया गोरोबथानि फारसे मोनसे बाहायथाव नोजोरखौ दिन्थिनानै बुंदोंमोन। बेयाव बेखौ नोजोर होनो गोनां दि बरग'यारिनि दोलो सोलायनायनि थिरांथाया बड'लेण्ड पिपल फ्रन्ट बिपिएफनि लेङाइ आफादगिरि महरै बिथांनि बिबान एंगारनायनि उनाव बिथांनि बे आगानखौ इउपिपिएलनि थाखाय मोनसे गेदेर मुलाम्फा महरै नायनाय जादों, जाय बिटिआरआव गावनि राजखान्थियारि गोहोमखौ फेहेरगासिनो दं। बे गोजौ थाखोनि सोफादेरनायजों इउपिपिएलआ ओनसोलाव जानो गोनां राजखान्थियारि जौगाखांनायनि सिगां गावनि थाथायखौ आरोबाव गोख्रों खालामदों। थामथि खौराङाव दङ बङाइगाव एनटिपिसिआ क'क्राझार जोबथेसालियाव बिथायारि सानज'थाय जौगाथायनि थाखाय गोरोबथा खालामदों। नेशनेल थार्मेल पावार कर्प'रेसन एनटिपिसि बङाइगाव प्लान्ट आसामआ क'क्राझार जिल्ला जोबथेसालियाव बिथायारि सानज'थाय जौगाथायनि थाखाय जायगायारि बिबानगिरिफोरजों मोनसे गोरोबथा सागान होदों। गावनि कर्परेट समाजारि बिबान हाबाफारिनि सिङाव एनटिपिसि बङाइगाव जिल्ला जोबथेसालियाव गंसे ओंखाम संग्रा आरो माल्टिपार्पज हल जौगाहोनो थाखाय शुक्रबाराव क'क्राझार जिल्ला खुंथाय आरो पिडब्लिउडि क'क्राझार आरो चिरां जिल्ला टेरिटरियेल डिभिजनजों
मोनसे गोरोबथा बिलाव सागान होयो। बिबुंथियाव बुंनाय जादों दि बे हाबाफारिया जोबथेसालिनि सोरगिदिं सिङाव बिथायारि सानज'थायखौ खैदिफोरनि थाखाय साबसिन खाबुफोरखौ रोखा खालामगोन आरो बिसोरनि फिन थांना थाफिननायाव मदद होगोन। बे हाबाफारिनि सिङाव एनटिपिसि बङाइगावआ जोबथेसालियाव बिथायारि सानज'थाय जौगाथायनि थाखाय 32.82 लाख रांनिबो बांसिन रां होनो रादाय होदों। बे मावथांखियाव मोनसे गोदान मुगानि इसिं लुनाय, साखोन-सिखोन, आदार थियारि खालामनाय आरो जाग्रा आदार राननायखौ रोखा खालामनाय, आरो मोनसे गोबां थांखियारि हल दं जायखौ रोंग'थि जौगाथाय हाबाफारिफोर, हाबायारि फोरोंथाय आरो फिन फसंफिननाय हाबाफारिफोरनि थाखाय बानायनाय जागोन। कक्राझार जिल्ला खुंथाय आरो सुबुं बानायग्रा बिफान (PWD), कक्राझार आरो चिरां जिल्ला टेरिटरियेल डिभिजनजों मावफुंनाय आरो नायदिंनायजों बे मावथांखिया 16 दाननि गेजेराव आबुं जागोन होनना मिजिं थिदों। बे MoAआव AGM, HR, एनटिपिसि, ओंकारनाथ, मावफुं इन्जिनियार, PWD कक्राझार आरो चिरां जिल्ला टेरिटरियेल डिभिजन अजित कुमार नार्जारि आरो कक्राझारनि उफ्रा जिल्ला कमिसनार कबिता टेकेआ सागान होदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ टिनिसुकियायाव एसटि तामान आरो 6थि फारिलाइ सोफादेरनायनि दाबिखौ लानानै सोमावसारगिरिफोरनि गेजेराव पुलिसजों मोगा-मोगि। दुलाराय मरान फरायसा आफाद आमसुजों खुंजानाय मोनसे हानजा सुरनाय समाव पुलिस आरो सोमावसारगिरिफोरनि गेजेराव दाङाबाजि जानायनि उनाव तिनिसुकिया जिल्लानि थालाफाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। जाथायनि सोमोन्दै 8 फेब्रुआरि खालि तिनिसुकियानि पुलिस सामलायगिरिया थालाब पुलिस आउटपस्टनि एसआइ हेमन्त बर'खौ रिजार्भ बन्द'नि सिङाव दोनदोंमोन। गोबां सोमावसारगिरिफोरा पुलिसजों बुजानायनि उनाव अजद होनाय बादियै जोखोम जादोंमोन। फारसेथिं रिपर्टफोरा रैखाथि मावथिफोरनि गेजेराव खहा जानायनि सुबुरुन होयो। बे हेंथा दिन्थिफुंनाया आसामनि तिनिसुकिया, माकुम, दुमदुमा, काकपटार, दिग्बय, बरदुमसा आरो फिल'बारीजों लोगोसे अरुणाचल प्रदेशनि नामसाई जिल्लानि महादेबपुरजों लोगोसे गोबां थावनिफोराव आमसुनि दैदेननायाव मोनसे गिदिर सोमावसारनायनि बाहागोमोन। सोमावसारगिरिफोरा मरान हारिनि थाखाय हारिसानि तामान, 6थि फारिलाइनि सिङाव सोफादेरनाय आरो अरुणाचल प्रदेशआव थाग्रा मरानफोरनि थाखाय अरायथा थाग्रा फोरमानलाइ दाबि खालामगासिनो दंमोन। हिंसायारि दाङाबाजिनि उनाव रागा जोंखांनाय सोमावसारगिरिफोरा हायुंआरि राजालामा 37 खौ होथेदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां हेंथा सोमजिदोंमोन। शदिया आरो अरुणाचल प्रदेशनिफ्राय दावबायनाय दावबायारिफोरा गोबां गारिफोरजों लोगोसे थाबथानानै दंमोन। दुलाराय आसाम फरायसा आफाद (आसु) नि गोदानै सायख'जानाय लेङाइ गाहाय नेहाथारि आरो दुलाराय माथक लाइमोन फरायसा आफादनि जथुम्मानि दैदेनगिरिफोरा जखम जानाय सोमावसारगिरिफोरनि थाखाय न्याय दाबिदों। 5थि खौराङाव दङ बङाइगावआव साखा खबब्रै गारिया बिफांआव सौग्रावदों, रावबो जोखोम जानायनि खौरां गैया। बङाइगाव जिल्लानि साफ्राकाटानि फ्लाइगं ब्रिजनि साखाथियाव मोनसे लामा जाब्रबथाय जायो जेब्ला गंसे साखा खबब्रै गारिया कन्ट्रल खोमानानै लामा सेराव फांसे बिफांआव सौग्रावहैयो। बबेखानि जाब्रबथायनि जाहोनाव रावबो जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै। बे दायनि जागायजेन्नाया सापटग्रामनि सिलचर आइजल हायुंआरि राजालामा NH 306 आव मोनसे गिदिर जाब्रबथायाव जादोंमोन, जेराव सासे मटर साइकेल सालायगिरिया गाज्रियै जोखोम जादोंमोन। गंसे गोख्रै खारनाय कारआ मटर साइकेलजों सौग्रावलायो, जायनि जाहोनाव सालायगिरिया लामायाव गोग्लैयो। जायगानि थागिबिफोरा हेफाजाबनि थाखाय सौहैयो आरो जोखोम जानाय सुबुंखौ सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लाना थाङो। जाब्रबथायनि उनाव रागा जोंनाय होंगो-दोंगोआ गारिफोरखौ बुफायनो हमो, जायजों ओनसोलाव जेंना सोमजियो। पुलिसखौ सांग्रां खालामनाय जादोंमोन आरो थाबैनो सौफैदोंमोन, थासारिखौ सामलायनो आरो थासारिखौ लाबोफिननो हादोंमोन। 6थि खौराङाव दङ गुवाहाटीआव खावनाय मुवा बेसाद लाखिनायनि दायाव स्क्रिप फालांगिरिखौ हमदों। HIV र'डनि मोनसे डाम्पार पुलिसनि सिग्रोमनायाव गोबां खावनाय बेसादफोर बोखांनो हानायनि उनाव सनिबार 8 फेब्रुआरि खालि सासे स्क्रिप फालांगिरिखौ खानाय जादों। बे अपारेसनखौ भाङाखर पुलिस थानानि मोनसे हानजाया खालामदोंमोन, जायनि फिथाय महरै हाजोनि थागिरि 46 बोसोर बैसोनि ममिर आली मुंनि सासे सुबुंखौ खानाय जादोंमोन। 7थि खौराङाव दङ राजधानी एक्सप्रेसआव 17.8 किल'ग्राम गान्जा जब्द। गुवाहाटीआव गुबुन गुबुन ड्राग्स बास्टआव सानै हमजादों। फेग्रा मुवानि फालांगिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव गभर्नमेन्ट रेलवे पुलिस (GRP) आ सनिबारखालि गुवाहाटीआव ट्रेन नं 12423 DN गोदान दिल्ली राजधानी एक्सप्रेसआव मोनसे थांखिनानै अपारेसन खालामदोंमोन, जाय आन्दोनि इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामदोंमोन। अपारेसननि समाव बिबानगिरिफोरा सानै दावबायारिफोरनि बेसादनिफ्राय गासै 17.8 किल'ग्राम सन्देह गोनां गान्जा जब्द खालामदोंमोन। जब्द खालामजानाय फेग्रा मुवाफोरखौ फ्राय 10.407 किल'ग्राम आरो
7.394 किल'ग्राम गिलिरनि मोननै गुबुन गुबुन कन्साइनमेन्टआव दोननाय जादोंमोन। उत्तर प्रदेशनि गाजीपुरनि थागिरि सनु मिश्रा 29 बोसोर आरो मनज कुमार 27 बोसोर मुंनि दायनिगिरिखौ जायगायावनो खानाय जादोंमोन। सोलिबाय थानाय नायबिजिरगिरिफोरनि बाहागो महरै बिसोरनि बेरेखायै आयेनारि हाबाफारि जागायनाय जादों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।